bonggraमोन जेरै जोंनि गामियाव हाग्रा बंग्रा दंमोन नोंथांमोन जानांगौ बे समाव हाग्रा बंग्रामोन दा बे आलासि फैनाय नुफैना बुंबाय आरो नोंथांमोननिया पुरा परिबर्तन जाबाय माथो बै समाव जेसेबां हाग्रा बंग्रामोन बै समाव जेसेबां न'फ्रा सोलायाखै गुस्लायनाय माथो नुयो आरो नोंथांमोना जेरै सोलायबाय गुस्लायबाय परिबर्तन जाबाय जों हामबायनो नोंथांमोना नुयो आरो दा बेफोर गासै खोथाखौ माने जिब जुन्थुफ्राबो खोनाबाय जोंनियाबो सोलायबाय परिबर्तन जाबाय बे जिब जुन्थुफ्रा खोनाबाय आरो दा बे मोनसे आंनि डायलग आरो बे डायलग आं होनो आरो दा बै जिब जुन्थुफ्राबो सानदों आरो जोंबो सोलायनांसिगोन मानसि माहारिखौ सोलायदोंबा जों जिब जुन्थुआव सोलायनांसिगोन बे माबाया सैमाया सोंबाय आरो माबा दै सैमाया सोंबाय आरो नोंथाङा सैमा सोंनाय खोनाबाय आरो दा सैमाया ओरैबायदि बुंबाय आरो दा सैमा खाथियाव फैदोंमोन दा फैदों सोंबाला आरो माने परिबर्तन जानांगौ जेबो परिबर्तन जानांगौ सोलायनांगौ जों मानसिफ्रा सोलायोबा जोंबो सोलायनांगौ होननानै सैमाया सोंदों आरो दा बे सैमानि सोंनायखौ बोरमाया खोनाबाय आरो सैमाफ्राबो सोलायनांगौ जों बोरमायाबो सोलायनांगौ जाहैबाय आरो दा सैमाया बोरमाया गाबबाय आरो माने बोरमाफ्रा गाबनो हमबाय आरो परिबर्तन जानांगौ होननाय आरो बिनि उनावबो हांसो खोनाबाय आरो बेखौ दंबाय थायो आरो माने बे फुख्रियाव दा बै हांसोआ गाबबाय आरो बोरमानि गाबनायखौ खोनानानै माने गाबनो हमबाय आरो बिसोरबो गासिबो सोलोंनांगौ दा हांसोनि गाबनाया खोनानाय मावजिया खोनाबाय आरो मावजिया दा मावजिया बिदि जाहैबाय आरो परिबर्तन जानांगौ आरो परिबर्तन जायोब्ला मोजां मोना न' सोलायनायखौ जों सोलायनांगौ नङा होमबा जोङो मा जोङो ख्रिस्टान हिसाबै फिसा हिसाबै जों गाननाय जोमनाय जानाय लोंनाय थानाय स्टाइल जोंनि न' बां जोंनि बारि बागान लामा गासैथिंबो जानांगोन नङा होमबा सोलायजोबनांगोन बे सोलायनायखौ लाबोदोंनो जोंनि आफा इसोर प्रभु लाबोदों नङा होमबा जों आर'ज गाबनोबा नोंथांमोननि जेफोर सोलायनो गोनां दोङो जेफोर गोनांथि बेफोरखौ इसोरा जगायनानै होयो नोंथांमोना हेलिकप्टारनि गाबनायखौ खोनाबाय नङा होमबा हेलिकप्टार सानजों आं थायो हरिसिंगायाव आरो बे हरिसिंगायाव खाथियाव मोनसे फोथार दङ बे जाहैबाय बालिरामनि फुटबलबो खेला होयो बेयाव बालिराम जोहोलाव बेयो बिसोर बालिरामनि फुटबल खेला होयो बेयाव सानसेखालि सासे मन्थ्रि हायबाय आरो गोजौनिफ्राय हेलिकप्टारजों हायबाय थादों बिथाङा दा आं नायबाय बाहायदों माथो होननानै आरो सोरबा मन्थ्रि हायदों बेयाव दा गोजौनिफ्राय गाहायाव जेब्ला बाख्नायगोन हेलिकप्टारसो बाख्नायनो हायो बेलेग गारिफ्रा माबाफ्रा प्लेनफ्रा माबानो हाया नङा बाख्नायनो हाया हेलिकप्टार गांदों दा बे गोजौनिफ्राय माबायदि बाख्नायबोनाय बेखौ आं नोंथांमोननो एसे साउन्ड होनो दे नोंथांमोना खोनासं दे तारमाने गोजौनिफ्राय गाहायाव बाख्नाय माने साउन्डआ बे फांखाया गिदिंजाबाय आरो बेखौनो बुंनांगोन आरो जोंनि खाथियावनो रेलवे स्टेसन दङ आरो नोंथांमोनाथ' फ्राय गाबनायखौ खोनाफैनानै थायो माने खोनाया नङा बहुद गोजान जायो डिस्टेन्सआ जोंथ' हदाय बे स्कुलाव थांबाबो बारस'नो हाया टाइमाव हायना होयो क्रसिं जायो आरो दा जोंनि बे थांनाया जोंनि कवाटार आरो बे स्टेसन खाथियावनो आरो नोंथांमोना ट्रेन गाखोबाय नालाय गोबां ट्रेन गाखोबाय नुबाय आरो जेब्ला ट्रेना स्टेसननिफ्राय माने खारनोसै आरो खारनानै जेला थांबाय माबायदि आवाज जायो बेखौ माय गाबदों दे नोंथाङा खोनासंदो दे जागोन ना माने प्रथमावनो जेनेबा 1 मिनिट लाखियो बिथांमोना 1 मिनिट लाखियो आरो प्लेटफर्माव 1 मिनिटल' बे 1 मिनिटखौ नोंथाङा गाखोनांगौ आरो दा खायबाय ट्रेना खायनानै गाबनोसै आरो थांनोसै स्टार्ट जानोसै माने गाबोनो गेसें नङा गाबदा गाबगार आरो नोंथांमोना
बेनि उनाव गाखोदो आरो दानियाबा नोंथांमोना जुदि सोरबाफोर साहा लोंदों माबा मोनसे बाहेरनि जादों माबा थांनोबा माबा थालांदों माबालाय आवाज होबाय आरो गाखोदो बे समाव दानिया Kena kabar ini. Masih ada bersama lagi nak? Jangan ini. Kalau masih ini sudah ada. Kalau betul nak kalau masih ini sudah. Bersama ini ada. Bila tak tahu. Ini juga kan ada juga saya ada juga saya juga deh di kerubung mana train ada karena train kami sini last stop masih apa yang ada sanjab itu ada ya bes sanjab itu apa ya mana bes sanjab itu di mana beliau stesen bawah thagra pun ada orang ni deep ada kamu na muafiba beli bawah mana beli unin dah bayar kalau boleh sambil मोनसे सिम्बल थानांगौ लास्टआव बेखौ नङाब्ला बिसोर ट्रेननि ड्राइभार थाबोबाय मा थाबोखो बेखौ नायसोयो बिथांमोना दा बेनिखायनो बेखौ होयोनो आरो बेबायदि न बिदि नोंथांमोननि गेजेराव आं दोंसे मोनसे मोसानाया खिसिनोसै होनना फोजोबनोसै आरो ना दे नोंथांमोना पेरालाइस जाजोब्बाय नामा पेरालाइस थांनायाव सोलों फेस्टिभेल जानाय आरो बे सोलों फेस्टिभेलाव आंखौ आलासि लिंहरनायमोन आरो बे मोनसे आं जिरायबाय थादों आरो गोबां गथ'फोरा मोसादों आरो बे समाव बे मोसानाय समाव सासे गथ'आ ओरैबायदि मोसाबाय आरो बिनि मोसानायखौ आं गोसोआव थाबाय आरो बिनि मोसानायखौ आं बे पेरालाइस डान्स थाबाय आरो पेरालाइस दा बे पेरालाइस डान्सआ माबायदि दे नोंथांमोनसिम देखाय दे मोजाङै नोंथांमोननि गेजेराव गोबां थायो मोसानाय बिदि आरो दा बे पेरालाइस डान्सआ माबायदि Saya di Musa Nera deh, kasih Musa dan kita di Musa Nera. Ini Musa ini kan, harus dipercaya pelan jangan sebiji sebiji. Ini pasti tu orang nak kaya macam semua orang dengar. Tapi kita tak ada chance. So jadi kita kemana pun kaya mahu sangat. Nasib ada. Mereka pun orang nak dengar dan apa yang mereka jadi mahu ada dan bisa mengurus.